खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै आरो लकसभा बिसायख'थि थामहिनबा देग्लायनि जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनोबो आरो गेजेराव एबा माखासेल' साननि गेजेरावनो फोसावनायखौ बे समाव मोनथिसिगोन। नाथाय बेनि सिगां गोबां राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय हर सान खामानि मावनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नाथाय बे समावनो बिपिएफ दोलोजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नोंथांमोना नुना मोनखादों, जेराव ग्राफिकनि मददजों नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजादों दे नोंथांमोना नुनाय बे ग्राफिकानो जाहैबाय गोबां बिपिएफनि सोद्रोमाफोर आरो बिपिएफखौ मदद होनाय बिथांमोनानो इउपिपिएल दोलोआव दिनै चिरां जिल्ला थामहिनबा चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय थाइखाजरा ओनसोलाव सासे सानै नुवा 1230 बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों। नोंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ बिटिआरआवबो जेरै बिपिएफ दोलो कंग्रेस दोलोफोरा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव गोख्रोङै बिसायख'थि गेलेनो थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो बे समाव 1230 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव लकसभा बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव 1230 सोद्रोमाफोरा दिनै 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय थाइखाजरा ओनसोलाव 1230 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान, जेराव नोंथांमोना ग्राफिकनि मददजों नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजादों। दा बिथांमोना साफ्रोमबो मोनफा मोनफा राजखान्थि दोलोखौ मदद होयोमोन आरो दिनै इउपिपिएल दोलोखौ मदद होनो थाखाय बिथांमोना गोबां सोद्रोमाफोरा दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव गोबां सुबुंफोरा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुखादों, जेराव गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएलनि माला गानदों। नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों नुना मोनदों, जेराव नोंथांमोनखौ फिन फोरमायबावोदि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफ दोलोनि लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गिदिर खहा गोबां सोद्रोमाफोरा बे समाव जगदान जादों। नोंथांमोना ब्रेकिं निउसनि गेजेरजों एबा ग्राफिकनि गेजेरजों नुना मोनदों, जेराव इउपिपिएल दोलोनि माला गानदों, जेराव दा 14 नं चिरां दुवारनि थाइखाजरायाव बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गिदिर खहा। दानिया नायदों माबोरैहाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआव थामहिनबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोखौ नागारनानै 1230 सोद्रोमाफ्रा माबोरै जगदान जाफैदों जों नोंथांमोननि ग्राफिकनि मददनि गेजेरजों आबुङै दिन्थिनो लानि। देखो दे Ini